BPF नि स्टेटासा दिनै बिराद स्ट्रं लैहोर रायजोआ एबार BPF को हाग्रामा महिलानि नेतृत्वआव BTC आव सरकार थिसनफिनगोन बेयो रोखा 25 एप्रिल मासनि 8 तारिखआव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन UPPL नि थाखाय बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटलि फेलियर UPPL सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेलियर आरो जोंनि BTC खौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ जोङो बारे होनदोंमोन पर्बत जरानिखौ लोब्बा लाखिनानै जोंहा जोंसार आरो जनक सानै NDFB नि NDFB होननानै बुंनाय बा सानै सेंग्राफोर जोंहा जिहेतु BTR जाखांनायनि परे सुक्ति जानायनि परे NDFB होननाय गैला सानै जोङो सेंग्राफोरखौ जिउ खोमादों बेनि बिथोराव सासेया जोंनि पर्बत जरानिनोमोन बिसोरखौ जोङो जवा 2 बोसोरनिफ्रायनो जोङो बिसोरनि थाखाय बिसोरनि एनकाउन्टार खालामनानै बिसोरखौनि जिउ खोमानायाव बिसोरनो मा अनसुंथाइ होदों सरकारि फालरफोरा बेसेबां एक्सग्रेसिया होदों बे खोथाखौ जों बारे सोंलुबाय थादोंमोन बिसोरो सरकारि पक्षनिफ्राय प्रमद बर'नि सरकारा फेरेंगानि डिपार्टमेन्ट जिहेतु गोग्लैयो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन बिथांमोना थायोमोन फरेस्ट फेरेंगाजों लोब्बा लाखिनानै थाफायोमोन बे खोथाखौ बियो मालाबाबो तथ्य सहकारे बिथांमोनहा एक्सग्रेसिया होदों होननानै बुंनायनि तथ्यखौ जोंनो 2 बोसोराव बिसोरो दासिमबो दाखिल खालामनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो खुगाजोंल' पबित्र एसेम्ब्लियाव BTC नि एसेम्ब्लि हाउसआव बिसोरो खुगाजों जे खोथा होनदों पबित्र हाउसआव जे खोथा होनदों जे जोंसार आरो जनकनो एक्सग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे बिसोर बे पबित्र एसेम्ब्लि हाउसआव जोंनि BTC नि एसेम्ब्लि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो बियो प्रमान जाबाय खारन एबारनि एसेम्ब्लियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो एक्सग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि उधाव जागासिनो दङ पर्बत जरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस DFO अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि EM जानानै बिथाङा गावनि पेटआव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेटआव लिरै प्रत्येकता DFO अफिस आरो प्रत्येकता रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन नाथाय फेरेंगाया होनो हायाखै जोंनि पर्बत जरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ जोंनि पर्बत जरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ फेरेंगानि पेटआव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ बेफोर 2,500 लाख नङा 2,500 मानसिनो हानि पाट्टा होनायनि नाम सहकारे जोङो दाखिल खालामनो थाखाय बेखौबो जोङो बिथांमोननाव बिदोंमोन बेखौबो बिसोरो संखाल' होनदों आरो हानि सोरनो होदों बेखौ तथ्य बिसोरो होनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो नंखाय खोथा बुंदों बे 2,500 जे हा होदों हा पाट्टा होदों होननानै बुंदों बियो एक्चुअली हा पाट्टा नङा बियो जोङो बटवारा मोननायसो जोंहा मोनथाय प्रत्येकता बिमाया बिफानि हाखौ फिसाफोरनि नामाव ट्रेन्सफार जायो बे ट्रेन्सफारखौसो बिसोरो खालामनो हादों जायनि थाखाय बिसोरो हा होदों होननानै बुंनाय बे तथ्यखौ जोंनो होनो हायाखै दिन तारिख आरो समय
कमप्लिटलि 5 बोसोरनि थाखाय जोबगोन गतिके बेखिनियाव दिनै UPPL सरकारा जिर' ए बिग जिर' फर बिटिसिनि रायजो राजानो होबाय होननानै बेनो प्रमान आरो दिनैनि दिनाव बिसोरो अरुणोदयनि थाखाय अरुणोदयनि खोथाखौ लानानै बिसोरो पलिटिक्स खालामगासिनो दङ UPPL आव थायोब्ला BJP आव थायोब्लासो अरुणोदय मोनगोन होननानै रायजो राजा आइजोफोरखौ बिसोरो हुलुस्थुल खालामगासिनो दं नाथाय दिनै रायजो राजाफ्राबो बेखौ मिन्थियो जे UPPL सरकारा बे आसाम गभर्नमेन्टनि बे अरुणोदय स्किमखौबो होफुंनाय नङा बियो जवा MP इलेक्शननि थांनाय MP इलेक्शननि मोनसे प्रल'भनमोन जे प्रल'भनखौ दिनैसिमबो जाफुंहोनो हायाखै आरो बे 0.3 अरुणोदयखौबो बिसोरो जाफुंसार होनो हानाय नङा बेखौ प्रत्येक जन आइजोआबो दिनै अनुभब खालामो गतिके BPFनि स्टेटासा दिनै बिराद स्ट्रं लैहोर लैहोर रायजोआ एइबार BPFखौ हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव BTC आव सरकार थिसनफिनगोन बेयो रोखा गोजोन्थों एप्रिल मासनि 2025 नि एप्रिल मासनि 8 तारिखआव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन UPPL नि थाखाय बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटलि फेलियर एक गिदिर लाथिख' BTC नि रायजो राजानो जेबो होनो हायाखै रुरेल डेभेलपमेन्टनि खोथाखौबो जों सोंदोंमोन रुरेल कानेक्टिभिटी मा खालामदों 5 बोसोराव जिर' कुनु गामिनि रायजो राजानि थाखाय नांगौ लामा दथा इत्यादिखौ बिसोर खालामफुंनो हायाखै जेरैथिंबो UPPL सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेलियर आरो जोंनि BTCखौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ जाहाथे फाननो हाया बेनि थाखाय रायजोफ्राबो दिनै BPFजों थाफानानै होबथागोन